अनुमान 10:30-11 रोगाव जों गारि जे ताबक जे डिटेन खाजानाय गारिनाव जों रंखा आ गारि आमपुरानि सिनि आगरतला उद्देश्य थां तंमानि पागलाबारि तिखि गजापारा तिखि आ गारि थांनाय चिनि थानि खबर तंमानि सब समयनो हरखाय गारि आव तिखि काट tlangtlangi थांगु हनै हाबन बगैनो जों तिनि आरो एम्बुस आसुखा साकाव हासामो आसुकमा परे जों गारिनो नुखा नुमा लगलग जों गारिनो आटकेमा परे जों गारियाव खलबजाक कसम कालार पलिथिन बे खलबजाक नुखा जों फियगमा परे नुकजाखाव बिसिङाव काट कट काट गोबांमा दङ बनो सोंखा ड्राइभारनो सोंखा जेयाव काटनि कुनु बरंनि थानि बरकि पाइतुबो मादा नाकि बाहायकि तुमानि ड्राइभार कुनु साइमालिया आबन बगैनो जों सिनि कास्टडि नाखा नावै जों जेहेतु जागाव आसे सेंसिटिव जागा जेकुनु गतना मानो आरो पाब्लिक रो खुब तुंगो एग्रेसिव नो किसा आबन बगैनो जों चडाफट जों थानाव तुबै फाइनो जेहेतु आबो फरेस्ट रिलेटेड मैटर आबन बगै जों फरेस्ट डिपार्टमेंट जों याफारि दिखा बरक जे खलायनो तंमानि बरक खलायनाय बिनो जों बरक याफारि दिखा तंनो रमखा कायसाकाय बिमल देबरमा कायसाकाय नीतीश देबनाथनो जों रमखा गारि बरक तंमानि खरंनि गारि बिसिङो तो माल तो प्राय 70-80 फुट मालंगानो मार्केट रेट 80-90 हजार